खुलुमबाय स्टुडियाव दङ उदास्रि मोसाहारि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर'फोरा सा आफादा दिनैनिफ्राय 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। बर' हारिखौ सोरगिदिं गोख्रों खालामनाय थांखिजों एबसुआ लानाय माव बिथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बायदि बायदि हाबा मावबाय थादों। बिनिनो मोनसे आयदा महरै 13 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ एबसुआ बोसोरै मावफुंबोगासिनो दं। बे थांखि बायदियैनो देग्लायबो गुबुन गुबुन दख'रा आफादफोरा खुंनाय बायदि क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोंआव सा दख'रा क'क्राझार एबसुआबो दख'रानि बेन्दोंआव थानाय देबोरगावनि थिलाफारा गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों जोलुर बादायलायनाय खुंफुङो। दिनै जागायनाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि क्रिस्पिस दैमारिजों लोगोसे माखासे मावथिफोर आरो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गसाइ दैमारि आरो ओनसोलनि बायदि बायदि नांजाब आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे हाबाफारि 13 बोसोर बैसोनि दालाइसानि सिंनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ दिनै सेथि सान हिसाबै देबोरगाव थिलाफारा गेलेग्रा फोथाराव मेडिकेल कलेजनि खाथियावहाय जोङो दख'रा आफादा दिनैनिफ्राय जागायबाय आरो हाबाफारि बायदियै जोङो जोंनि आफादनि गोथार फिरफिला उरायहोनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय लोगोसेनो बे हाबाफारियाव जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां सावरायमेल हाबाफारियाव जोंहा जोंनि सानजा नं क'क्राझार बियाबनि एमएलए मोनसे समनि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि मानिजाथाव लरेन्स इस्लारि साराबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों आरो बे समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मानिजाथाव आफादगिरि क्रिस्पिस दैमारि साराबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों आरो बेयाव लकेलनि इन्टेलेक्सुयेल गामिनि गावबुरा आरो जोंनि बारग' दैदेनगिरि माखासे क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों। जों बयबो मिथिगौ जोलुरखौहाय जा फुटबलखौहाय जोंनि बर' माहारिया जोबोद मोजां मोनो आरो बेखौ गोदोनिफ्रायनो जोंनि बर' माहारिया गेलेबोबाय थादों। बेखौ जों बोरै आरो बेनिख्रुइ साबसिन आरो जों फुटबलखौ जोंनि हारि एबा बर' माहारिनि गेजेराव बोरै गोख्रोंसिन खालामनो हायो बेयो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि आरो जोङो नुबाय थादों जोंनि लाइमोनफोरनि जे आथिखालनि थासारि जोंनि लाइमोनफ्रा आथिखालाव मबाइल एडिक्टेड जाबाय मबाइलाव बेस्थ' जाबाय आरो बेबायदिनो जोंनि समाजाव जे बिथिङा जोंनि गेजेराव गोरोबा जे बुस्थुआ जोंनि ससाइटियाव एफेक्ट होयो जोंनि समाजाव गोहोम खोख्लैयो बैबायदि थासारिजों जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआव गोदोनानै बा नारसिनजानानै दङ। जेरै जोंनि लाइमोनफोरनि ड्राग्स बाहायनाय फेग्रा मुवा गान्जा जौ सिगारेट आरो बेबायदिनो बायदि बायदि जे जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेनि थाखायनो जोङो बेखौ नोजोर होनानै जोङो उन्दै लाइमोनफोरखौहाय जोङो नैबे आन्डार 13 टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो बेस्थ' खालामनानै जोङो बिथांमोनहाबो दि मोजां गेलेयो जोंनि लाइमोनफ्राबो जे गेलेनायाव बिराद इन्टारेस्टेड आरो मोजां गेलेगिरि दङ जाय बिथांमोनखौ जोङो गोजौ फारसे जोङो मोजां मोनसे टुर्नामेन्टसिम लांनो थाखाय मोनसे बिथांमोननो मोनसे स्कप मोनसे प्लेटफर्म जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो बिथांमोननो बे सुबिदाखौ होनाय जादों। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि गोबांथार लाइमोनफ्रा दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बैफोरबायदिनिफ्रायबो जों उदां जानो थाखाय जोङो जोंनि नैबे फुटबलनि गेजेरजों जोङो गावखौ थांनानै थानायजों लोगोसे गावनि देहायारि बा फिजिकेलि जोङो फुटबलनि गेजेरजों स्ट्रं खालामनो हायो गावबो सासे मोजां गेलेगिरि जानानै
मोजां मोनसे न'खर दानाय मोजां मोनसे साख्रि बा गावखौ दानानै लानो हानाय लोगोसे फिजिकेलखौ स्ट्रं खालामनो हानाय बे स्पर्ट्सनि गेजेरजों जोङो खालामनानै लानो हायो बेखिनि जे गियान बेखिनि नलेजखौ जोंनि जे उन्दै उन्दै लाइमोनफोरनो होनो थाखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै जों आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादों गोजोन्थों दख'रानि सिङाव 7टा इउनिट दङ आरो बेवहाय जोंहा 7टा टीम जागोन इन्टार इउनिट बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जोङो दिनैनिफ्राय जागायनानै जोङो सानब्रै जे जोंनि टुर्नामेन्टखौ सानब्रैनि हाबाफारि जों खुंनाय जादों आरो जोंनि जोबथा गेलेनाय हिसाबै जोंहा बेयाव 26 तारिखाव जागोन आरो बेवहाय जों जोबथा गेलेनाय जे फाइनाल मैच बेवहाय जोङो हिन्जावसाफोरनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि जों खेलाखौबो लाफानाय जादों गोजोन्थों गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% ल'न फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000398187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन